खुलुमबाय बयनिसिमबो गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। वेलकाम टू दा माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै बे भिडिअ'आनो जागोन गनिन्दा ब्र बिथाङा अफ्रि सारनाव रायलायहरदों आरोना। अफ्रि सारनाव सिखाव हाबदोंमोन, बेनिनो कल रेकर्डिं जागोन। नोंथांमोना नायलांबाय था, होमबानो बुजिनो मोनगोन आरो खोनासंलांबाय था लोगोफोर। हेलौ सार, जिबि ब्लग बुंदों सार। माने ओरैनो हरनाय जादों सार, मोजां गाज्रि। औ गुड मर्निं सार। बे एमजेआ माबा हगारदोंमोन बे सारनि माबा खावजानायखौ, बेखौनो बोरै होननानै एसे खबर लानो होननानै। औ आदसा सानावहाय एमजे फैदोंमोन। आदसा एमजेआ फैबाय, बेसोरा बेबो बहाबा थांनो फैदोंमोन दा। औ सार। ओमफ्राय ओंखाम जाहोहरना होनांगौ। आदसा थाबाय, मोजां गाज्रि रायलायलायबाय, दुख सुख औ रायलायनानै सानाव हरावहाय आं बिदिनो बेलासियाव आरो माबा बेलासियाव आदसा बिबोनां मोनफैदों, गुवाहाटियाव थांदोंमोन आरोखि। आदसा ओमफ्राय मोनफैनानै ओरैहाय मा जाहैबाय, टिभिएसआथ' स्कुटि आंनाबो बाहेरायावनो दङ। आदसा नाम्बारजिनि। औ ओमफ्राय आरो ओरैहाय बिबोनांनि एप्रिले गंसे दं। आदसा टिभि रुमाव दङमोन आरोखि। आदसा न'आ इनकमप्लिट। औ सार। ओमफ्राय दरजा गैया आंना, मेन दरजाया। औ सार। ओमफ्राय सेकेन्ड दरजाया दङ आरोखि। औ ओमफ्राय होमबा खालि आंनि बिबोनाङा बुंदोंमोन, जोंना आं बाव उन्दुनायसै, गरमबो जादों, फेन लादों। बिसोर फेनबो लाखाया, माबो लाखाया। बेवहाय आं हारसिं उन्दुनोसै दा होननानै रायनानै बहा उन्दुलाबायो नामा जाम्बि जाम्बि, बेयो उन्दुहैथां होननानै बेयाव दङ फुथुहरबाय आं बिसोरनो। औ ओमफ्राय फुथुनानै आंबो हराव फिसा बिदिनो 3-4 मिनिटसोनि भिडिअ मोनसे लाबोदोंमोन आं। औ 3-4 मिनिटसोनि भिडिअ लाबोना माखालि एडिटआ थाब जोबदों आरोखि। औ थाब जोबनायलाय आं जेबो बानाया, सिम्पोलल' बानायखायो आं औ ओरैनो। माने खालामना लगालग आपलड खालामबाय। अखानायैनि फुंनि 6:30 औ सार। जानायनि खालामना दोनबाय, टाइम सेटिं खालामनानै औ दोनबाय। बिनि उनावहाय माखालि एसे आं 12था जाखादों हराव। आदसा 12था 12:30 बिनि गेजेराव। औ बिनि सिगांलाय 2:30 मालाबा 3था बिदियालाय जाबाय था थायोमोन औ आरोखि औ आंना। औ माने गुबुन मोनसे हेदेक थाफादेरबावबायना, ओंखायनो बायदि औ बायदिसिना साननानै ओंखाराखै आरोखि। औ ओमफ्राय आंबा खालि मैया थाबनो उन्दुलांबाय आं। औ सार। थाबनो उन्दुलांनानै थिग घटनाया जादों 3थानिफ्राय 3:30नि गेजेराव। आदसा ओमफ्राय टिभि रुमाव हाबबाय, आंनोथ' दरजा गैया मोनसेया। औ टिभिएस स्कुटिखौ साबिखौ मोनबाय। औ ओमफ्राय टिभिआखौबो नुबाय। एप्रिलियाखौ नुना साबिखौ नुबाबो लांबावखा। आंनि होमब्लाथ' टिभिएसनिख्रुइ एप्रिलियानो दामिसिनबाव। औ बिदि आरोखि। औ माने सार, बेफोरखौ नायोबा एसे आलदा बादि मोनोना? एसे बेलेग औ मोनो आरोखि। ओमफ्राय आं देरहासारनो खोन्थाहरबाय आं, थिग बाथ्रा, आं बिराद गाज्रि मोननानै दंलै गोसोखौ होनना बुंबाय। आदसा मा जादोंब्रा आदा होनना सोंबाय। औ एकदम निदाननि सायाव निदानल' जासैलै माथो फंबाय होननानै। औ सार। एसेनो खोन्थाहरबाय आङो। एप्रिला स्कुटियाबो बाहेरायाव ज' दंलायो, आंनिखौबो सानै टिभिखौथ' लाना थांबाय, सासेयावथ' बेखौ लांनो हायो नङा। खिन्थु एसे बेलेग माबायाव नायदों आरोखि। इंगितआव। आदसा ओमफ्राय ओरैनो थानाफ्राव जेबो जनायहैयाखिसैना सार? थानायावथ' होनानै दोनदों दोननायालाय। औ माने आंहा थानानिखौबो बारा आसा खालामाखै। ओमफ्राय दा बोरैबा आसाबो खालामदों आं। आदसा मानो होनना बुंबा स्ट्रिकबो लायो नालाय। औ ओमफ्राय टाउनावहाय एसे बे सापागुरि बे सना हटेलावहाय औ सार। सिसि केमेराखौ आं एसे चेक खालामहैगोन आं। औ हैदो सार। सना हटेल, ओमफ्राय नैबे थुबिलु, बावहाय एसे बिसिनि सिसि केमेराखौ एसे नायगोन आरोखि। औ सार, मोनबायबायबा एसे खोन्थाहर सार, नायनो जोंबो। खोन्थाहरगोन दे आं। औ
बेखौ सियार खालामना होजोबसै जोङो लोगोफोरनो बयनोबो। खालामनानै हो आं नायनायनि र' आं बेवहाय मोनगोन ना मोना हयथ'बा बिसोरो लाङोब्ला स्कुटिखौ नुबाथ' आं सिनायखागोन नालाय औ औ औ ओमफ्राय आरो बिसोरो टिभि बाखाव लाखागोन नालाय औ औ बेफोरबायदि आरो बेजों जुदि थांथ्राखैब्ला आंनि मोनसे खुब आइडिया ओरैहाय राजबंशि बस्ति दङ आदसा डन बस्क' कलेज लामा गुदिजों आदसा आदसा बेजोंबो थांनोबो हागौ आरो बेजों थाङाब्ला सिदा ओरै माबाजों ओइ SSB केम्पा औ बेजों सापागुरिनिफ्राय डाइरेक्ट दुब्लि थांग्रा मोनसे लामा दङ आदसा आदसा बे लामायाबो बिराद मोजांखा बेजों सहैयो आरोखि हयथ'बा बिजों थांदोंबो जानो हागौ औ औ सार औ आंनि आइडिया औ औ सार बेफोरबायदि आरोखि बेखौ माने खुब औ सम्भब बेफोरबायदि गंसेखौ लांनाय गंसेखौ लाङाखै बे खम दामिखौ लांदों दामिखौ लाङाखै बेथ' आलदा दर'नि आलदा धर'नि औ बिदि आरोखि सानदों औ आरो औ औ सार बेयाव एसे आं एसे दाउट थाबाय थादों आरोखि थेवबो पुलिसनि इनफरमेसन होनानै दोनदों आं औ मिथिबाय औ औ बेबादि लगालग DSP सारनोबो खोन्थाहरखादोंमोन आदसा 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 खोन्थाहरनाया औ DSP सारनो खोन्थाहरनानै ओमफ्राय खाथिनि लकेल माबायाव खालामहैदो होननानै बुङाखै औ औ सार आं दे जायखिजाया नोंनि TVS माबाखौ हरनानै दोन नाम्बार प्लेटखौ हरनानै दोन माखौबा ओमफ्राय गैयाबो गैया RC माबाफ्राबो गारि सिङावनो जोबसोब्रा आइ बिदिब्रा इम्परटेन्ट बुस्थु थांफाजोब्बाय होमबा सार अरिजिनेलानो थांजोबदों आरोखि थैबायलै आदसा आदसा बिदि आरोखि माने आं सानदों जिबनाव आं दिनैसिमबो नै गथ' सासेनि मोखां नुबाय फिसाजो औ गथ' सासेनि बिफा जाबाय आं औ रावनोबो दाउ मासे खावना जाफेराखै माने आंसो खावजाबायना आलदा दर'नि बियो सार अंख'आव नायनानै एसे सानबाय थादों आरोखि साननाया माने रावनोबो खोन्थायाखैमोन आं खोन्थानाया औ देरहानोल' खोन्थादों बिराद निदान जाबायलै देरहा ना बिमानि फारसे सानगोन ना ओरै गावनि गारि लांजानायनि फारसे सानगोन बिराद मोनबायना सार होननानै औ बिमायाबो औ सार बिखुनजोआबो एसे बिदिनो बारा थिग जायाखै औ मास मोननैसो जाहैबाय गुवाहाटियाव दुरबलाव दंथ'यो आरोना सार दुरबलाव माने थार्ड स्टेजाव दंहैयोलै आदसा केन्सार औ औ थार्ड स्टेजावसो दं आदसा माने आदसा बिमाया दाबो बिखुनजोआ मिथिया औ जों माने मैया माइनर फिसा मोनसे अपारेसन जानानै थांबाय औ औ जुदि माइनर अपारेसना जुदि डक्टरा दिनै मा होननानै बुङो जुदि गामियावनो दोनहैदो होननानै बुङोब्लाथ' लाबोनांसिगोन दा क'क्राझाराव सफैबाय नालाय केन्सार हस्पिटाला औ औ औ सार ओमफ्राय बेनिफ्रायनो मुलि लाबोनानै धुक थाक माबा मोनसे खालामनोसै बिदि सानदों इसोरनि सायावसो औ औ औ मथा मथि ब्लाडआलाय खयथासो ब्लाड नांगौ जायो 20-25थानिबो बारबायदां बेग होनाया आदसा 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 बिदि जादों दाखालि आं गुवाहाटियाव थांलायबा औ सार बिनि एसे ब्लाड हैदोंमोन आरोखि माने कन्डिसना बे समाव बिराद गाज्रिथारमोनलै बेसेबां बोरैबा आदसा आदसा मोनदों आरोखि दुखुनि सायाव आरो दुखुसिन जाबावबायना सार औरा बिदिनो माने आंनि दुखु मोननाया मायाव आं बायथारनाय मोनबा आलादा मोनथिबाय आदसा ओमफ्राय नोमबाजैया माने कटाक महिन्द्र लाइफ इन्सुरेन्सआव मावोना औ ओमफ्राय बियो मा खालामो बेथनाबोथ' बारा गैखाया जेब्ला पलिसि होनो हायो अब्लासो बेथना नोंना एसे बारायबाय आदसा आदसा नों जुदि मासाव पलिसि मोनसेबो होनो हायाबा बे फिक्स पेखौनो नों मोनबाय थागोन फिक्स औ सार बेथनाखौनो जेनेबा नोंना बारायाबो मायाबो बेखौल' मोनबाय थागोन आरोखि बिराद खम बेजोंनो बियो मा खालामो मालाबा गावनि एड्रेस नांगौखौ दोनथ'नानैब्लाबो बे स्कुटिनिखौ होयोमोन आरोखि बावहाय आं दुखु मोनदों आरोखि मेदाम लानायसोमोन आरोना औरा बिनि नामावनोखा स्कुटियालाय जारलासो जारलासो ओमफ्राय बे फाइनान्सआव लानाय सार बे जेनेबा सोरांहां जाजासिमाव लांनायाव एसेबो थालफोर मोन थारमाने ओरैबायदि जादों आं जेबो आदसा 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 जेबो थाल गैखाया ओमफ्राय ओरैहाय खुदिया सासे दङ गोरलै आंनि फिसाजो उन्दैया औ औ औ बियो खोन्थाबाय आरोखि आदसा आं आदसा खोनादों बाबा नोंनि स्कुटि गाबनायखौ होननानै बै खन्द'आव गाबदों होननानै बुंबाय आरो औ जारलासो गोसोआव माने स्कुटिया बानायहैब्लाबो 20-25 हाजार थाखायालाय थांखासिगौमोन आदसा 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 बिदि आरोखि नंनायालाय नंगौ गारि खावजानाय टिभि लांजानाया सनि टिभिमोन अयनायै जायोना सार अयनायब्रा एसे दाबादियाव माने मा होनना बुंबावनांगौ जाखोथाय अयनायखौनो होननांसिगोन
बे ससियेल मिडिया जुगाव बहा बारग'बोनो बेलाय मोनसेना मोनसे सारनाबोथ' नों ओरै लोगो दंजोबखायो। दङ आं गसाइगावआवबो खोन्थाहरदों। औ जोंबो सेयार खालामना होनोसै ओरै औ दे गासिखौबो औ।